खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्टआव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आव जों काबलि बुटनि सोमोनांथाव मुलाम्फाफोराव डाइभिं खालामगासिनो। नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ जौगाहोनो नागिरदों, गावनि आदारखौ बांहोनो नागिरदों एबा बे पुष्टि गोनां फिथाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नागिरदोंब्ला नोंथाङा थार जायगायाव दङ। जेब्ला जों नायबिजिरो माबोरै काबलि बुटआ नोंथांनि गासै देहाखौ साबसिन खालामनो हायो आरो बेयो नोंथांनि ओंखाम संग्रायाव मानो गाहाय जानांगौ। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फै जों जागायदिनि। काबलि बुटनि सावस्रियाव गोबां मुलाम्फा मोननो हायो। बुटआ गासै सावस्रिखौ गोबां बिबाङाव साबसिन खालामनो हायो। बुटफोरनि गेजेराव मोनसेखौ काबलि बुट मुङैबो मिथिनाय जायो। बुटआव गोबां बिबांनि निउट्रियेन्टफोर थायो आरो बे जाहोननि थाखायनो रोंग'साफोरा गोबां समावनो बेफोरखौ आदाराव सोफानो सुबुरुन होयो। जुदि नोंथाङा थि बिबाङाव बुटखौ जानो हायोब्ला माखासे सप्ताफोरनि गेजेरावनो मोजां फिथाय नुनो मोनगोन। बुटआ बिबुनि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। जुदि नोंथाङा कन्स्टिपेशननि जेंनानिफ्राय उदां जानो लुबैयोब्ला बुटखौ जानो जागायनांगौ। फाइबार गोनां बुटखौ जानानै लिरथाय खमायनायनि लामाखौ गोबां बिबांसिम गोरलैसिन खालामनो हायो। बेजों लोगोसे बुटआव मोननाय आयरननि गोबां बिबाङा नोंथांनि देहायाव आयरननि आंखाल जानायखौ सुफुङो। बुटनि हेफाजाबजों कलेस्ट्रलनि थाखोखौ सामलायनो हायो। बेनि अनगायैबो बुटआ ब्लाड सुगारनि थाखोखौ सामलायनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बे जाहोननि थाखायनो डायबेटिस बेरामिफोरा गावसोरनि आदाराव बुटखौ सोफानांगौ। बुटआ बिखानि सावस्रिखौ गोबां जौगाहोनो हागौ, थामहिनबा बिखाजों सोमोन्दो थानाय गोब्राब जिउजों सोमोन्दो गोनां बेरामिफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामनो हायो आरो बेफोरखौ नोंथांनि आदारनि मोनसे बाहागो बानायनो हायो। बुटआव गोबां बिबांनि जिंक, भिटामिन के, प्रटिन आरो केलसियाम थायो, जाय हारानि सावस्रिखौ गोख्रों खालामनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बेफोरखौ आदारनि मोनसे बाहागो बानायनानै जरायाव सानाय बायदि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय बिदाय होनो हायो। जेखि जाया मानो, गावनि जाग्रा आदाराव बुटखौ सोदेरनायनि सिगां सासे निउट्रिसनिस्टजों सुबुरुन लानांगोन जाहाथे नोंथाङा बेफोरखौ थार बिबाङाव आरो थार लामाजों जायो। नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ जौगाहोनो नागिरदों, गावनि आदारखौ बांहोनो नागिरदों एबा बे पुष्टि गोनां फिथाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नागिरदोंब्ला नोंथाङा थार जायगायाव दङ। जेब्ला जों नायबिजिरो माबोरै काबलि बुटआ नोंथांनि गासै देहाखौ साबसिन खालामनो हायो आरो बेयो नोंथांनि ओंखाम संग्रायाव मानो गाहाय जानांगौ। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फै जों जागायदिनि। काबलि बुटनि सावस्रियाव गोबां मुलाम्फा मोननो हायो। बुटआ गासै सावस्रिखौ गोबां बिबाङाव साबसिन खालामनो हायो। बुटफोरनि गेजेराव मोनसेखौ काबलि बुट मुङैबो मिथिनाय जायो। बुटआव गोबां बिबांनि निउट्रियेन्टफोर थायो आरो बे जाहोननि थाखायनो रोंग'साफोरा गोबां समावनो बेफोरखौ आदाराव सोफानो सुबुरुन होयो। जुदि नोंथाङा थि बिबाङाव बुटखौ जानो हायोब्ला माखासे सप्ताफोरनि गेजेरावनो मोजां फिथाय नुनो मोनगोन। बुटआ बिबुनि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। जुदि नोंथाङा कन्स्टिपेशननि जेंनानिफ्राय उदां जानो लुबैयोब्ला बुटखौ जानो जागायनांगौ। फाइबार गोनां बुटखौ जानानै लिरथाय खमायनायनि लामाखौ गोबां बिबांसिम गोरलैसिन खालामनो हायो। बेजों लोगोसे बुटआव मोननाय आयरननि गोबां बिबाङा नोंथांनि देहायाव आयरननि आंखाल जानायखौ सुफुङो। बुटनि हेफाजाबजों कलेस्ट्रलनि थाखोखौ सामलायनो हायो। बेनि अनगायैबो बुटआ ब्लाड सुगारनि थाखोखौ सामलायनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बे जाहोननि थाखायनो डायबेटिस बेरामिफोरा गावसोरनि आदाराव बुटखौ सोफानांगौ। बुटआ बिखानि सावस्रिखौ गोबां जौगाहोनो हागौ, थामहिनबा बिखाजों सोमोन्दो थानाय गोब्राब जिउजों सोमोन्दो गोनां बेरामिफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामनो हायो आरो बेफोरखौ नोंथांनि आदारनि मोनसे बाहागो बानायनो हायो। बुटआव गोबां बिबांनि जिंक, भिटामिन के, प्रटिन आरो केलसियाम थायो, जाय हारानि सावस्रिखौ गोख्रों खालामनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बेफोरखौ आदारनि मोनसे बाहागो बानायनानै जरायाव सानाय बायदि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय बिदाय होनो हायो।
जेखि जाया मानो गावनि जाग्रा आदाराव बुटखौ सोदेरनायनि सिगां सासे निउट्रिसनिस्टजों सुबुरुन लानांगोन जाहाथे नोंथाङा बेफोरखौ थार बिबाङाव आरो थार लामाजों जायो। नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ जौगाहोनो नागिरदों, गावनि आदारखौ बांहोनो नागिरदों एबा बे पुष्टि गोनां फिथाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नागिरदोंब्ला नोंथाङा थार जायगायाव दङ। जेब्ला जों नायबिजिरो माबोरै काबली बुटआ नोंथांनि गासै देहाखौ साबसिन खालामनो हायो आरो बेयो नोंथांनि ओंखाम संग्रायाव मानो गाहाय जानांगौ। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फै जों जागायदिनि। काबली बुटनि सावस्रियाव गोबां मुलाम्फा मोननो हायो। बुटआ गासै सावस्रिखौ गोबां बिबाङाव साबसिन खालामनो हायो। बुटफोरनि गेजेराव मोनसेखौ काबली बुट मुङैबो मिथिनाय जायो। बुटआव गोबां बिबांनि निउट्रियेन्टफोर थायो आरो बे जाहोननि थाखायनो रोंग'साफोरा गोबां समावनो बेफोरखौ आदाराव सोफानो सुबुरुन होयो। जुदि नोंथाङा थि बिबाङाव बुटखौ जानो हायोब्ला माखासे सप्ताफोरनि गेजेरावनो मोजां फिथाय नुनो मोनगोन। बुटआ बिबुनि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। जुदि नोंथाङा कन्स्टिपेशननि जेंनानिफ्राय उदां जानो लुबैयोब्ला बुटखौ जानो जागायनांगौ। फाइबार गोनां बुटखौ जानानै लिरथाय खमायनायनि लामाखौ गोबां बिबांसिम गोरलैसिन खालामनो हायो। बेजों लोगोसे बुटआव मोननाय आयरननि गोबां बिबाङा नोंथांनि देहायाव आयरननि आंखाल जानायखौ सुफुङो। बुटनि हेफाजाबजों कलेस्ट्रलनि थाखोखौ सामलायनो हायो। बेनि अनगायैबो बुटआ ब्लाड सुगारनि थाखोखौ सामलायनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बे जाहोननि थाखायनो डायबेटिस बेरामिफोरा गावसोरनि आदाराव बुटखौ सोफानांगौ। बुटआ बिखानि सावस्रिखौ गोबां जौगाहोनो हागौ, थामहिनबा बिखाजों सोमोन्दो थानाय गोब्राब जिउजों सोमोन्दो गोनां बेरामिफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामनो हायो आरो बेफोरखौ नोंथांनि आदारनि मोनसे बाहागो बानायनो हायो। बुटआव गोबां बिबांनि जिंक, भिटामिन के, प्रटिन आरो केलसियाम थायो, जाय हारानि सावस्रिखौ गोख्रों खालामनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बेफोरखौ आदारनि मोनसे बाहागो बानायनानै जरायाव सानाय बायदि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय बिदाय होनो हायो। जेखि जाया मानो गावनि जाग्रा आदाराव बुटखौ सोदेरनायनि सिगां सासे निउट्रिसनिस्टजों सुबुरुन लानांगोन जाहाथे नोंथाङा बेफोरखौ थार बिबाङाव आरो थार लामाजों जायो। नोंथाङा नोंथांनि सावस्रिखौ जौगाहोनो नागिरदों, गावनि आदारखौ बांहोनो नागिरदों एबा बे पुष्टि गोनां फिथाइनि सोमोन्दै बांसिन मिथिनो नागिरदोंब्ला नोंथाङा थार जायगायाव दङ। जेब्ला जों नायबिजिरो माबोरै काबली बुटआ नोंथांनि गासै देहाखौ साबसिन खालामनो हायो आरो बेयो नोंथांनि ओंखाम संग्रायाव मानो गाहाय जानांगौ। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया फै जों जागायदिनि। काबली बुटनि सावस्रियाव गोबां मुलाम्फा मोननो हायो। बुटआ गासै सावस्रिखौ गोबां बिबाङाव साबसिन खालामनो हायो। बुटफोरनि गेजेराव मोनसेखौ काबली बुट मुङैबो मिथिनाय जायो। बुटआव गोबां बिबांनि निउट्रियेन्टफोर थायो आरो बे जाहोननि थाखायनो रोंग'साफोरा गोबां समावनो बेफोरखौ आदाराव सोफानो सुबुरुन होयो। जुदि नोंथाङा थि बिबाङाव बुटखौ जानो हायोब्ला माखासे सप्ताफोरनि गेजेरावनो मोजां फिथाय नुनो मोनगोन। बुटआ बिबुनि सावस्रिखौ साबसिन खालामनायाव हेफाजाब होयो। जुदि नोंथाङा कन्स्टिपेशननि जेंनानिफ्राय उदां जानो लुबैयोब्ला बुटखौ जानो जागायनांगौ। फाइबार गोनां बुटखौ जानानै लिरथाय खमायनायनि लामाखौ गोबां बिबांसिम गोरलैसिन खालामनो हायो। बेजों लोगोसे बुटआव मोननाय आयरननि गोबां बिबाङा नोंथांनि देहायाव आयरननि आंखाल जानायखौ सुफुङो। बुटनि हेफाजाबजों कलेस्ट्रलनि थाखोखौ सामलायनो हायो। बेनि अनगायैबो बुटआ ब्लाड सुगारनि थाखोखौ सामलायनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बे जाहोननि थाखायनो डायबेटिस बेरामिफोरा गावसोरनि आदाराव बुटखौ सोफानांगौ। बुटआ बिखानि सावस्रिखौ गोबां जौगाहोनो हागौ, थामहिनबा बिखाजों सोमोन्दो थानाय गोब्राब जिउजों सोमोन्दो गोनां बेरामिफोरनि खैफोदखौ बाङाइ खालामनो हायो आरो बेफोरखौ नोंथांनि आदारनि मोनसे बाहागो बानायनो हायो। बुटआव गोबां बिबांनि जिंक, भिटामिन के, प्रटिन आरो केलसियाम थायो, जाय हारानि सावस्रिखौ गोख्रों खालामनायाव गोहोम गोनां जानो हागौ। बेफोरखौ आदारनि मोनसे बाहागो बानायनानै जरायाव सानाय बायदि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय बिदाय होनो हायो।
जेखि जाया मानो गावनि जाग्रा आदाराव बुटखौ सोदेरनायनि सिगां सासे निउट्रिसनिस्टजों सुबुरुन लानांगोन जाहाथे नोंथाङा बेफोरखौ थार बिबाङाव आरो थार लामाजों जायो। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होदो। गोजोन्थों।